देखायदो एसे खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल जोङो थांगासिनो दङ गोदान शट सोलिगासिनो दङ थारमाने जों उदालगुरिनिफ्राय फैगासिनो दङ आरोना दा शटआवहाय जों बाहागो लाहैनांगौ आंनिबो दङ बारना दिनै आरो मोजां मोनदोंब्ला सोरबा गोदानब्ला आंनि चेनेलखौ मोजां नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै आरो शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम बेल आइकनखौबो थुनानै हो अननानै रायजोफोर बिदिनो आं नोंसोरनि अननाय मोनबासो जेनेबा बेबायदि मोनसेनि सायाव मोनसे बेबायदि गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन ओके स' जों दायो थांगासिनो उदालगुरिनिफ्राय उदालगुरि टाउन बारबोबाय आम्बागाव बारबोबाय दायो जों थांगासिनो सुट बाक्सायावहाय दा सुट जागासिनो ओमफ्राय जों एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय होमबाबो जोङो सेस्था खालामदों एसे थाब ओंखारनो ओमफ्राय दायो थांगासिनो लामा ससे दं अब्ला गुमै थुदो एकदम 10 सेकेन्डआवनो सहैनाय खालामसै सेस रायजोफोर नै एकदम मा जाखोथाय लिकसो जाखो ना मा जाखो नै बे टायारा एकदम पाम्पसार जाबाय दां है मा जाखो पाम्पसार जाबाय गारिया माने एकदम 10 सेकेन्डआवनो माबा सफैनाय बिदि खालामदोंमोन ओंखायनो बेयावनो माबाफोर जाबाय बे दिनैसो मा जाखो जाखोरा बेबायदि जाखोब्रा Few moments later. फैबायलै गाइस नै ओंखारजोब्बाय एकदम टाइमिंआवनो नै वाह क्या एक्टिंग कर रहा है स' जों दायो लकेसनाव थांगासिनो बेहाय जोंहा हनै मिस्टार गाखोखाबाय गारि गंनैसो थांबाय ओमफ्राय जों थांगासिनो दायो लकेसनाव नै रायजोफोर मोनसे लकेसनाव फैलायबाय जोङो बेवहाय शट मोननैसो दङ आरोना लकेसनखौ सोलायनोसै जों दायो Yes, जों गुबुन जायगायाव थांसै दैजिमायाव थांबाय एकदम ओरै हाजो सेरथिं दा गाब जाबाय बिनिया नै लोगोफोर दैबानाजों लामाया खुरखाजोब्बाय दैजिमानि दैया सेस खालामहोबाय नै लामाखौ बिथिंहाय सेस बालाफोरा फैजोब्बाय ओमफ्राय दंफां दानायफोरा फैफाजोब्बाय आरोना दैबानाजों नै रायजोफोर नैबे लामाजों थांनांगौ आगदाजों ओमफ्राय बेजोंनो थाङो आरोना दैजिमाया फैयै फैयै बे दैजिमायानो बेयाव सफैबाय जों ओमफ्राय नैबे दैमाखौ बारनांगौ आरोना लानानै नैबे दैखौ बारसिगोन जोङो लकेसनाव थांनो थाखाय बारनो हागोन ना हाया नायनोसै हागोन मारबायलै जोङो दिनै थांनो हाबाय नै सफैबाय जोङो लकेसनावहाय दा जोङो नैबेहाय लकेसनाव लानो नागिरदों आरोना नैबे दैजिमा सेराव एकदम बेयाव लागोन आरोना दसे नायनोसै र' मा लानाय जायो बेयाव सोरांबर बे बुहुत माबायाव मेला सिखारि बे पपुलार बुहुत पुरुना डाकुपाटाव लायो आदाया सिनियर बहुत सिनियर दिनै लोगो मोननानै बुहुत गोजोननाय मोनबाय आरोना थेंक इउ फंबाय ओमफ्राय आदानिया मा पार्टआवहाय बेहायबो निगिदिबानो रला इन्सपेक्टर रल होदो मोजां मोनदों लोगो मोननानै दे थेंक इउ माबाफोर बुंगोन नामा आंनि बिसय जेनेबा नायगिरिफोरखौ बिथांनि माबाखौ इउटुब चेनेलखौ बयखौबो रायजो राजाखौ खावलायबाय दे साबस्क्राइब आरो शेयार होरि माबा खालामनानै माबाखौ लाइक कमेन्ट होनानै ग्र' खालामना होदो आसा खालामो बिथांनिखौबो थारमाने एसे ग्र' खालामना होयोब्ला बिथाङाबो माने इउटुबखौ फोथांनानै लाखिनो हागोन आं बेखौनो मिजिं खालामबाय आरो नै बिथिं दसे एसे स्क्रिप्ट बुजायगासिनो बिथिं 1 hour later. रायजोफोर नै मोनसे लकेसनाव जोबलायबाय दा मोनसे लकेसनाव थांगासिनो दं आरोना जोङो बडि देखायदो एसे ना मा जाखो गैला माथो खानाया गैला नै बसनो होबाय नै रायजोफोर आरो मोनसे गोदान लकेसनाव फैलायबाय जों बे पुरा डाकुफोरनि आड्डामोन नामा बिलियनफोरनि आड्डा बेयो बे बिल्डिंआ
नै बसखौहाय मेकआप होबाय ओमफ्राय गेटआप बानायगासिनो दं आरोना काजल थाजल एकदमबारे होगासिनो एबार आंनि फालासै नै रायजोफोर लगायफोरा बेनो फार्स्ट आरोना आंना जिबनाव माने जों लगायामोन नालाय खनसेबो बेनिखायनो दा फिल्म गानायावहाय लागायनांगौ जाहैबाय आरोना रायजोफोर मेगना बिराद आलुदों आरोना फेरा आरोना आङो बे काजल ना मा होनो बेनो फार्स्ट नायनोसै र' जोंना मेकआप आर्टिस्टआ मा लागायो पानी तू कैसे है मैं तो कुछ और ही समझ रहा था रायजोफोर दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरोना बेकआप खालामथ'बाय नै रायजोफोर दिनैनि थाखाय रायजोफोर नै जोङो दा न'आव थांगासिनो दं आरोना न' माने न'आव नङा आरोना लोगो सासे लोगोनि न'आवसो थांगोन जोङो ओमफ्राय गाबोन दंखाबावो नालाय शुटिंआ नै रायजोफोर मेंनायजों जाला एकदमबारे मेंजोब्बाय लोगोफोराबो मोखांफोरानो जाला जोंना नै जागा जाजोब्बाय आरोना फुंनिफ्राय दिनै सानसेखा आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम कमेन्ट आरो शेयार खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय